प्रमद बर' सरकारा दिनैहाय मा एनडिएफबिनि सोद्रोमा जेसेबां दं फासि नांनानै फासि होजोबनांगौ बे सिस्टेमाव बाथ्रा बुंहोबाय थादों बिपिएफआ दिनैसिमबो बेफोरबायदि जाथायखौ रायखांजेनाखै दिनै सोर रायखांदों इउजि ब्रह्ममोन रायखां नोंबो मावदों जाय रायखांग्रा बैफोर 2012नो 2008नो बेफोरबायदिनि जाथायखौ जाय दिनै मानसिफ्रा रायखांदों बेफोरबो दिनै इनभल्भ दङ। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं माखासे बाथ्रा बुंनायनि सिगां नैबे नैसोर सानै जाय हक सोरबा रिलेटिभ जानांगौ गामिनि बा पार्टिनि बिबान गोनां जानांगौ बिथांमोना सोरबा सासेनि व्यक्तिखौ लानानै ओरै सोबालाय बाथ्रा बुंदों नङा होमबा जाय हक आं बिसोरनि सायाव उनाव बुंगोन बिसोरनि खोथाखौ एसे दामग्रोनि बा खोनासंग्रोनि बिनि उनाव आं ससे बाथ्रा बुंलांगोन। मा खालामदों बाजै? नै मबाइल नायदां। नैबे भिडिअखौ नुदोंना नुवाखै नों बाजै? बिक्रमनि ना सोरनि जाखोथाय? नों बे भिडिअखौ नुदोंना नुवाखै? बेखौथ' आङो मैयानो नुदों। बेनोलायनो गावखौनो बिपिएफनि नेतागिरि देखायो ससियेल मिडियायावहाय गावनि आखल आखुखौनो फोसाबनानै लायाखै समाजनि मा मोजां खामानि मावगोन बियो। ओरैबायदि सानबाय आङो फाग्लासिन आया मा आखल जाखो बेनालाय नंबाय आङो मा गुन्दा आखल जाखो बेलाय नंबाय आङो जेन'बा सासे हिनजाव मानसिखौनो ओरै गोबालाबाय बियो मान सनमान गैया बेहा गावहा बिसि फिसा दंना गैया जाखो ना बेहानो फिसाइ गैया जाखो बेहाथ' जेनेबा सोरनिबा सासे हिनजाव बिसिसो बियो सोरनिबा बिमा सोरनिबा बिहामजो जेनेबा हिनजाव मानसिखौ सनमान होनांगौ खुलुमनानै हो हेन्डसेक लानानै हो बोरै गोबालाबायखो आंखौ बेफोरबायदि गोबालाबायनायमोनबाथ' ना आइ मा गुन्दा बादा मा आखल जाखो बेलाय मानसिफोरनि सिगाङावलाय गुन्दा जाखो ना माखो साननानैसो थाव होफ्लांगौमोन आङो। बिथांमोनाथ' बुंलांबाय गावसोरनि बुंनांगौखौ आंबो बुंलांनो लुबैदों निस्टार ना ओमफ्राय थार गोसोजों मावलांग्रा दल संगठन राजखान्थि दोलो होननानै बुङोब्ला इउपिपिएल दा दिनैहाय बिथांमोनाथ' सोरबा सासेखौ सोबानो ओंखारलांबाय बे बिबथैनि फिसा बिमायनि फिसा सोरबा बायदिसिना XYZ बाथ्रा बुंलायनाया बेफोर भिडिअ'आ बा बेफोर अरिजिन कपि भिडिअ'फ्रा जोंफोरनावबो दं बेफोरखौ दामोब्ला मा जागोन अब्लाना आरो बहाबा हटेलाव बायदि रोखोम थानाय बायदि रोखोम महरनि नुथाय भिडिअ'फोर आं बुंनो थाङा ओरैदिदिनो खिन्थु बायदि रोखोमनि भिडिअ' बायदि रोखोमनि होनबाथ' नोंथांमोना एसे बुजिनानै लादो दा बेफोरखौ दामोब्ला दा बेफोरखौ जुदि बुङोब्ला नैबे दहाय माखासे बुंलांनाय ओरै सोबालाय बाथ्रा बुंनायनि नङा होमबा बेफोरनि मान सनमाना माहाय थागोन बिसोर सानदोंदां जोंनि दल संगठन राजखान्थिया बिराद गोथार नङाब्ला खुरार ছোৱালী मामार ছোৱালী XYZৰ ছোৱালী হয় ना নহয় কথাটো बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया एसे दुखुनांथावना बाथ्रा आरोखि ना जों बुंनो थाङा सोरमोन बैयो नङा होमबा बेफोरखौ जों बुंनो थाङा जायो ओमफ्राय नैबे बिथिङाव नोंथाङा जेरैबायदि भिडिअ' खालामनो जायगा मोनैलाय बलेर' खाथियाव जिरायनानै नोंनि माखासे बाथ्रा बुंलांनाय बे बाथ्राखौ बुंलांनायखौ नायोब्ला नों बै व्यक्तिखौ नोङो इनसाल्ट खालामहरदों नोंथाङा गिदिर राजखान्थिनि मानसि नङा गोरलै जोनोम मोनजेननाय राजखान्थिसो नों हाबनाय नोंबो राजखान्थिया मा जिनिस बेखौ नों बुजिया बे आइजोआ जेबो बुजिया नोंसोरनि खोथाखौ आं 2 मिनिट टाइम लाबाय आं बुंनो सानथ'वाखै दोनथ'बाय नोंसोरनि चेप्टारखौ दानिया फैफिनदो आं बैसोर जिखिनि बाथ्रा बुंनाय आं बे चेप्टाराव हाबथ'ला लासिंसिं ओमफ्राय बिसोरनिखौ बुङोबा दुखु मोनगोन थ' जोंनावहाय मोनसे माबाया जाबाय थादों मा होननानै बुङो 2008आव आरो 2012नि जाथायफोरखौ लानानै इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा गोदोना गिदिर खालामनानै बाथ्रा बुंदों बैफोर बाथ्राखौ बुङोब्ला सान्ति फैगोन ना असान्ति जागोन एसे
गुदिनिफ्राय बिजौसिम सानख्लायलाय खालामलाय एसे माबायदि जागोन 2008आव जाथाय जानाया नोंसोरनावनो दङ गोजौआव खुदै गार गबिन्दनि मोखाङाव गोग्लैगोन बिनि मोखाङाव गोग्लैगोन बै बे जाथायखौ नायोब्ला 2008नि जाथाय अदालगुरिनिखौ गोसोखाङोब्ला गोजौआव खुदै गार गबिन्द चन्द्र सान डिपुटि चिफ बिनि मोखाङाव गोग्लैगोन UPPLनि मेम्बार बा सोद्रोमा बेगें हाबनानै थानाय UPPL सोद्रोमाफोर आं हले बेखौ बुंखागोन आरोबाव 2012नि जाथायनो मानो ना बेफोरखौ जुदि गोसोखाङोब्ला फेरेंगानि मोखाङाव गोग्लैगोन सावरायग्रानि मोखाङाव गोग्लैगोन गोजौ खुदैगार सावरायग्रानाव गोजौ खुदैगार फेरेंगानि बिखायाव हाबगोन माबेबा जाथाया फेरेंगाया बुंनानै लादों उमुक जाथायखौ बिसोरनि समाव असान्ति जादों सोर खालामदों बे असान्तिखौ सोर खालामा दावरावखौ दे बुं रायजो राजाफ्रा कमेन्टआव एसे लिरनानै हर UPPLनि समाव बेखौ मावाखै दे UPPLआ बिराद मोजांथार बिसोरो क्लिन नंगौ BPFआ खुंथायाव दं मानिदों बिसोरनि समाव बिसोर खुंथायाव दं नाथाय 2012आव आरो बिनि उनावहाय आं बुंखांबावगोन आं रायखांबावगोन मोनसे जाथायखौ बर'दिन समाव सोर मा खालामा सोरनि माया बैसोर बावदों नामा नाथाय बावाखै रावबो सोरनि समाव बे जाथायफोरखौ गोसोखांब्ला सोर मावदोंमोन फेरेंगाया गोजौआव नायखोदावनानै गार खुदै नोंनि मोखाङाव गोग्लैगोन सावरायग्राया गोजौआव नायखोदावना खुदै गार नोंनि मोखाङाव गोग्लैगोन आसि थुनानै बुंदों आं बिथांमोना साननो हागौ आंनियाव गैया मोखाङा क्लिन आंनियाव जेबो गैया आं जेबो मावाखै नोंसोरनाव जब गोग्लैगोन UPPLनावनो गोग्लैजोबगोन बेफोर जाथाया UPPLआ बे समाव बहा उन्दुना थाया मा उन्दुनानै थाया नोंसोर खुंथायाव गैया नंगौ नोंसोर खुंथायाव गैया येस जों मानिदों बबे जायगायाव उन्दुनानै थायामोन मानो खौसेथिनि बाथ्राखौ बे समाव मानो बुंखाङामोन मानो जाय जाथाय खालामनाय दिनै बेफोरखौ रायखांनानै बुरखांनानै गाराय खालामहोफिननाय राजखान्थि गेलेदों होननानै बुङोब्ला UPPL प्रमद बर'नि सरखार आं बुंगोन दा गोजाम जाथायखौ रायखांनानै राजखान्थि गेलेदों दिनै बै गोजाम जाथायफोरखौ गोसोखाङोब्ला जों बुंगोन आं बुंगोन सोर मा खालामा बेफोर जाथायखौ गोसोखाङोबा मानो गोसोखाङाखै NDFBनि गिबि बुथारजेननाया सोरमोन बबे संगठना बुथारजेनामोन NDFBनि गिबि मुंख्लं जानाया माब्रै जाया आं दिनै बुंखांगोन नोंथांमोना जितु 2008 आरो 2012नि बाथ्राखौ जुदि रायखांदोंब्ला UPPLआबो जोंबो रायखांनो गोसो जायो जोंबो माब्लाबा आरो नैबे एकर्डआ जिखिनि जाथाय जानानै थांबाय बेफोर जाथायखौ दिनै रायखांनोसो राजखान्थि नामा दिनै जों बेफोरबायदि जाथाया नोंबो मावदों जाय रायखांग्रा बैफोर 2012नो 2008नो बेफोरबायदिनि जाथायखौ जाय दिनै मानसिफ्रा रायखांदों बेफोरबो दिनै इनभल्भ दङ दिनै बेफोरबो दिनैहाय थुलुंगा होग्रा बेफोरबो दिनैहाय क्राइम मावग्रा आं बुंगोन बेखौ बिथांमोना सानदों जोंखौ बुथारनो NDFBनि सोद्रोमाफ्रा जेलाव थाजोबथों NDFBनि सोद्रोमाफ्रा फासि नांजोबथों बेखौ लुबैदों रायखांनानै दिनै BPFआ दिनैसिमबो बेफोरबायदि जाथायखौ रायखांजेनाखै दिनै सोर रायखांदों UG ब्रह्ममोन रायखांग्रोदों मानो बन्द खालामनो हायाखै UG ब्रह्ममोना दिनैसिमबो नोंथाङा दिनै केबिनेट मन्त्रि दिनै नोंथांमोननि सोद्रोमाखौ दिनै बुंनानै बन्द खालामनो हायो मानो बुङाखै 2000 जाथायखौ सोर मावा नोंसोरनि पार्टियावनो दंजोबो दिनैहाय प्रिथिबि नारायण मेस देबा दिनैहाय मानो बुंदों नोंसोरजोंनोथ' आगदा आगसि थाफायोमोन UG ब्रह्ममोना मानो बुंनो हायाखै बेफोरखौ मानो खुगा बन्द खालामना दोननो हायाखै बेफोर जाथाया माब्लाबा फिसा सोदोबा 2008 आरो 2012 बेफोरबायदिनि जाथायफोरखौ जुदि नोंथांमोना दिनैहाय सोरबा गुबुन हारिखौ जानो हागौ UPPLआ दिनैहाय गुबुन हारिखौबो नांगौ बेखौबो नांगौ नोंथांमोना रायखां
नोंथांमोननि पार्टिया प्रमद बर' सरकारा आं बुंगोन दिनैहाय प्रमद बर' सरकारा दिनैहाय मा एनडिएफबिनि सोद्रोमा जेसेबां दं फासि नांनानै फासि होजोबनांगौ बे सिस्टेमाव बाथ्रा बुंहोबाय थादों बियो नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां राजखान्थि गेलेनो सानदों नोंथांमोना गेले बुंनांगौ जोंहा जेबो गैया नाथाय जों बुंनांगौआ बेनो आंबो सासे एनडिएफबिनि सोद्रोमा दिनै जोंबो फुराना जाथायफोरखौ रायखाङोब्ला बुंखांनो हायो एबसुआबो दिनैहाय रायखाङोब्ला बिपिएफआबो दिनै रायखाङोब्ला एक्स बिएलटिफ्राबो दिनैहाय बेफोरबायदि जाथायफोरखौ रायखाङोब्ला गाबोन जोङो आगानसेबो न'निफ्राय ओंखारनो हानाय नङा इउपिपिएलनि मेम्बार सोद्रोमा केबिनेट मन्त्रि आरो एमपि नोंथांमोन खुगायाव एमपि जानानै दायित्वखौ एमपिनि दायित्व लानानै जेबो खामानि जाया दिनैहाय नोंथांमोननि पार्टिनि दोलोनि मानसिफ्रा दिनै मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि दोलोनि मानसिफ्रा दिनैहाय मा एनडिएफबिया फासि नांजोबथों जायफोर जेलाव दं आरो जायफोर बाहेराव दं बिसोरबो हमजानानै जेलाव सोनानै थाबावथों जों इउपिपिएलनि जायफोर आर'नाइ लाग्रा बेफोरल' गोथों थानांगौ सानदों नामा बे गोरोन्थि जागोन आं बुंदों दिनैहाय मन्त्रि एमपि सार नोंथाङाबो बेफोरबायदि बुंनायनि फारसे बन्द' खालामना दोननो हो नोंथांमोननि मेम्बारफोरखौ केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म दिनै नोंथांमोन बायदिया सोमावसारबोनाय दिनै बेफोर गुबुन जाथायफोरखौ रायखाङोबा नों गाबोन जोंखौ जेल सोगोन जेलाव सोनानै दोनगोन जोंखौ प्रमद बर'नि माखासे बाथ्राफोरखौ रायखाङोबा प्रमद बर'आ दिनै जोंखौ जेल सोगोन फेरेंगानि बाथ्रा दिनै फेरेंगा थाङोब्लालाय सोर बिलाय नोंसोरनिनो बेबो बारग'गोन सानदों नामा 5 बोसोरल' नोंसोरनि भेलिडिटिया 5 बोसोरल' नोंसोरबो जेल थांनांगोन सावरायग्रायाबो 5 बोसोरल' क्षमताया बेबो थांनांगोन बिसोरनावबो दं केसा जायनि जाहोनाव दिनैहाय हराव हारसिंनो माब्लाबा गोब्रामो जों दिनै बेफोरबायदिखौबो जों खोनायो आं बुंदों प्रमद बर' बिथां आरो मन्त्रि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म नोंथाङा बिराद मोजां सिन्ताधारा खालामो लोगोसे एमपि बिथां नोंथांमोनाबो सोमावसारबोनाय जों नोंसोरखौ दिनै बुंनो गोसो गैयामोन बुंनो गोनां बायध्यता नोंथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय आं गोबां सानदों गोबां साननानैसो दिनैहाय बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां बायध्यता जादों दिनैहाय आं बुंबावगोन जाय बाथ्राखौ दिनै रावबो बुंजेनाखैमोन टिपकायाव सोर मावजेनामोन बे गबिन्दनि मोखाङाव गोग्लैगोन बा सोरनिबा माबायाव गोग्लैगोन उल्टापानियाव जाथाय जादों बे सोरनि जाथायाव सोरनि मोखाङाव गोग्लैगोन खुदैया सावरायग्रानि मोखाङाव गोग्लैगोन फेरेंगानि मोखाङाव गोग्लैगोन सोरखौ मा खालाम बुंगोन दिनै बिथांमोना बिपिएफआ दिनैहाय बे मोननै जाथायखौ दिनैसिमबो बुङाखै आरो बुंनायबो नङा आसा खालामदों दिनै जों बेफोरबायदि जाथायफोरखौ बावनांगोन दिनै जाथिनि बाथ्राखौ जुदि सानदोंब्ला जों बे फिसा राजखान्थि बे नङा बै समाव नोंथाङा माबा मोनसे मावबोदों बेखौ लाना बुरखांनानै जों भट मोनगोन रायजो राजानि बाथ्राबो भटखौ मोनगोन बे नङा बेखौ लानानै जुदि बुंखाङोब्ला गाबोन नोंसोरखौ गुबुन हारिया गाख्रबबावगोन नाख्रेबबावगोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म सार लोगोसे एमपि सार लोगोसे बिटिआरनि सिएम सार आंनि माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना क्षमा बिदों गोलाव बाथ्रा बुंबावनांगौ दङमोन दुखु मोनदों आं दिनै नोंसोरनि बे राजखान्थि गेलेनाय इउपिपिएलनि मेम्बारफोरा ओरैबायदि दाल ओरैबायदि जघन्य गोजा माबा मोनसे पर्टेलनि लब'आ खुगायाव गोग्लैयोब्ला खुनु लागाम गैया माखासे बाथ्रा बुंनाया जे बे बाथ्राखौ बुङोब्ला मा जागोन जोंनि बर' हारिनियाव एनडिएफबि बिदा फंबायफोरनि मा जागोन मा हालाद जागोन दिनै खुगायाव जों एनडिएफबिखौ बरनजोबदों होनबा जाया जों इउपिपिएलआ जों बरनदों होननानै दुगा मारिबा जाया सोरबा प्रमद बर'आ दुगा मारिबा जाया केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म सारा दुगा मारिबा जाया सिं नोंथांमोना
मा जाजानोखौ लुबैदों जेल जाजा जोबथिसालियाव थाजोबनांगौ बेखौ लुबैदों नोंसोरो इनडाइरेक्टलि डाइरेक्ट नङा 2008-9 कयेकथा जाथायफोरखौ नोंथांमोना रायखांदों सोर मावदों UPPLआवनो दंजोबो ना बिसोरखौ सोग्रोना जेलाव दोनग्रोना माबोरै जाथाय जाया CBI इनकुवारि खालामनानै हो नोंसोरनोथ' CBIनि बाथ्रा इनकुवारिनि बाथ्रा बुङो खालामना होना थ' गोलाव बाथ्रा बुंबाय रायजो राजा आं बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला गासैबो रायजो राजानाव आं खमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि